Dimakusi Sports Association आरो Dimakusi एबसुनि दैदेननायाव दिनै जि दिमाकुसिनि स्टेडियाम Dimakusi Ansulik Asa Homopati Umapara Tekeroko फुटबल Ekon Aronere टुर्नामेन्टखौ जागायजेनदों बेयाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे टुर्नामेन्टआ देग्लाय 25 बोसोर बाबेननानै सिलभार जुबली सेलिब्रेशनाव हाबदों आरो गमामायैनो दिमाकुसि ओनसोलनिफ्राय फुटबल बादायलायनायखौ मोनसे नेशनेल लेभेलसिम लांनो हानाया दिमाकुसि स्पर्ट्स एसोसिएशन आरो दिमाकुसिनि रायजो राजाफोरनि मोनसे जोबोद बेहाय बिहोमा दङ बिनि थाखाय बिथांमोनखौ जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय गोजोननाय फोरमायदों बरायदों आरो आसा खालामदों दिमाकुसिनि रायजो राजा आरो लोगोसे बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि मददजों बे फुटबल बादायलायनाया मोनसे समाव इन्टारनेशनेल लेभेलनि मान थाखोनि फुटबल बादायलायनायखौ जाफुंहोनो हागोन बेखौ जों आसा खालामदों आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि बड'लेण्ड हालामाव गोजोन खौसेथि आरो माहारियारि जि गोरोबलायनाय बेखौ लाबोनो हागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो लोगोसे जाखांफुनाय लाइमोनफोरनि जि एसपिरेशन लुबैनाय हास्थायनाय बेबो बे बादायलायनायनि गेजेरजों जाफुंसारनायनि मोनसे महर मोनगोन बेखौ जों आसा खालामदों दानिया फैदों जों एनएपिनि खाथियाव जिहेतु दायो माने गोदान माने बर' जिहेतु 10 आरो 12 थाखोसिम सफै बेबो बेसेबां आवगायना दं आसाम सरकारनि एसेम्बलि सेसना मैयानिफ्राय जागायजेनबाय थादों आरो बेयाव माने जि आसाम सरकारनि एनइपिनि सायाव जि इमप्लिमेन्टेसन बेनि पलिसिखौ सरकारा खालामनानै लागोन आथिखालाव माने एलिमेन्टारि इडुकेसन आरो सेकेन्डारि इडुकेसन बेखौ ज' खालामनानै डिपार्टमेन्ट अफ स्कुल इडुकेसन फोसावबाय सरकारा आरो बर' बिजोंखौ 12 थाखोसिम लांनायनि बाथ्राखौबो आसाम केबिनेटआ मदद होबाय बेनि थाखाय बिथांमोन आसाम सरकारखौ जों साबायखर होदों आरो आसाम हायार इडुकेसन काउन्सिला फरायफारिखौ सुजुनायनि थाखाय आखायाव लाबाय बे खामानियाबो सोलिगासिनो दङ 2023 एकाडेमिक इयारनिफ्राय बर' बिजोंनि फरायसाफोरा 12 थाखोनिफ्राय गुबुन गुबुन साबजेक्टफोरखौबो बर' रावजों फरायनो मोनसिगोन बे रोखा जाबाय एडुकेशना बिटिआर ओनसोलाव गोग्लैसोनाय बेनिखायनो चिफ मिनिस्टारा 6.3 बिटिआर सुक्तिनि बे क्ल'जखौ लानानै गिबि खेबनि थाखाय गंजि कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा फोसावदों नाथाय बियो पोस्ट प्रभिन्सियेलाइजेसन नङा बे कलेज प्रभिन्सियेलाइजेसन जागोन आरो बिनि उनाव सेकेन्ड फेजआव थालांनाय कलेजफोरखौ लानायनि थाखाय बाथ्रा बुंदों दा बे गंजि कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि 6.3 क्ल'जखौ मावफुंनाया जागायजेनसिगोन बेनि उनाव नैथि खेबाव थालांनाय कलेजफोरखौ मावनाय जागोन बेनि उनाव स्कुल लेभेलनि खामानिफोरखौ मावफुंनाय जागोन आरो लोगोसे बिटिआरल' नङा बिटिआरनि बायजोनि बर' बिजोंनि स्कुलफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेबस्थाया जागायजेनसिगोन बेखौ जों आसा खालामदों बिजाब सेबखांनाय बेलायाव माने बर' थुनलाइ आफादनि बिहोमा माबायदि 10 आरो 12 थाखोनि थाखाय बिजाबफोरखौ दानस्लायनाय जाबायमोन दा बेखौ आरोबाव फोसाबफिननाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेखौ आसाम सरकारनि हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलानो बेखौ इनिशिएटिभ लादों थेंक इउ